गोनां रायजोफोर आइ आफा नोंथांमोन आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों जे जोंनि थानसालिफ्रा लुजाया मन्दिरफ्रा जोंहा लुजाया गोबां समाव जोङो मालायनि सायाव लामा नायनानै थायो खायफा खायफाया मोजाङै लुनाबो लायो नाथाय गामि मोनसेयाव थानसालिया मन्दिरा जोबोद गोनांथार जोङो दुखुनि समावबो इसोरखौ गाबज्रियो सुखुनि समावबो इसोरखौ गाबज्रियो सोरबा हाबा हुखा जाबाबो इसोरखौ गाबज्रियो आरो न'आव खैफोद फैब्लाबो इसोरखौ गाबज्रियो सोरनिबा न'आव थानसालि मन्दिर थायो सोरनिबा न'आव थाया दा गामि हिसाबैनो जेला मोनसे मन्दिर थायो थानसालि थायो लामाजों ओंखारलांनायनि हाबबोनायनि इसोरखौ एसे गोसोखांनानै गोसोखौ शुद्धिकरण खालामनायजों लोगोसे एसे बिश्वास आत्मबिश्वासखौ जोङो गोरा खालामनो हायो दा ओंखायनो बिराद गिदिर गिदिर बिल्डिं लुवालाबासिनो नांगौ बायदियै जोङो जग्य आहुति होनो हानाय आरज गाबनो हानाय बायदिसिना सावरायनो हानाय एटलिस्ट जोङो बयबो मन्दिरखौ लुनानै लानांगौ हानायमानि रायजोयैनो बेखौ नाजानांगौ मालायनि सायाव सोनारनो नाङा नाथाय दायो आसाम सरकाराबो आसाम दर्शन होननानै मोनसे आसनि लादों नाथाय बोसोरसे बोसोरनैयाव हाजोबनाय नङा मानोना मोनफ्रोमबो सुबायाव मन्दिर दङ बेसेनो होनो सरकारा एसे सम लागोन लासै लासैनो जोंबो बिटिआरआव देग्लाय 664 मन्दिरनो 2 लाख रां होदों जोंबो एसे सम लागोन होलांबाय थादों दा नैबेयाव जोंहा जगेश्वर बाबानि दिनै मुसुखा बेखेवनाय बेवहाय स्कुल आरो बेवहाय जोंहा मन्दिर बेजों लोगोसे आन्चलिक पर्यायाव माखासे मन्दिर लुफुंनायनि बाथ्रा रायलायदों आङो मिरु जोंहा आफाद ब्रह्म धोरोमनि लोगोसे ट्रास्ट बिथांमोनजों बावैनो सावरायगोन आरो फेज वाइजआव बबेयाव लुग्रोनांगौ बबेयाव लुग्रोनाङा बबे डिस्ट्रिक्टनि बबे आन्चलिकनि बेखौ नायनानै लासै लासैनो बोसोरफ्रामबो लुलांनायनि थाखाय माखासे हाबाफारि आखायाव लागोन जोङो बयबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुंखौ लाबोदों मेल मिटिं आलोचना गभर्नमेन्ट रायलायनाय बर'नि जारिमिनखौ रायखाङोबा गुरुदेव कालीचरण ब्रह्म जोंहा बाबानि मुङा फैयो दा बेनिखायनो जोंनि सरकार फैनायनि उनाव जोङो गुरुधामखौ जेरैखि जाया डेभेलप खालामनाय आरो जोंहा गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबानि जि मुसुखाखौ रुपानि मुसुखा गायसननाय बे हाबाफारिफोरखौ जों आखायाव लादों बिथांनि मुसुखाखौ जोङो सम्पूर्ण मुसुखाखौनो रुपाजों बानायनो सानदों बे जोंनि बिबान मानोना गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनो जिखिनिखौ होलांदों बिथांनि अबदानखौ माजोंबाबो रुजुजाया बियो सना रुपाजों नाथाय जोंनि बयनिबो गोसोआव सान्थिनि थाखाय बिथांनि थाखाय जों माखासे खामानिखौ मावथारनांगोन दा बेनिखायनो थांनाय फाइनान्सियेल इयाराव 3 कोटि रां होनाय जादोंमोन देग्लाय बोसोराव आं बेखौ रिभिउ खालामगोन आरो जिखिनि खामानिया जाबाय आरो नांदेरगौबा बेवहाय आरोबाव रां होनानै जे गुरुधामाव जाहाथे जाय थाङो बियो मोजाङै बेवहाय आरज गाबनो हायो बिथांनि जि फबनाय एबा सावनाय बे थावनियाव मोजाङै थांनानै नुजाहैनो हायो एबा आशीर्बाद लानो हायो खुलुमहैनो हायो बे बेबस्था माखासेखौ खालामनो जोङो दिनै आखायाव लादों दा ओंखायनो दिनै गहपुर ओनसोलाव ब्रह्म धोरोमनि फारसे गोबां सांग्रांथिखौ नुनो मोनदों आङो बे हिसाबै आंनो जिखिनि दिनै एप्लिकेसन एबा मेम'रेन्डाम होदों बे गासैखौबो लानानै आङो सेन्ट्रेल कमिटिजों रायलायगोन उनाव फेज वाइजै जोंहा बिश्वनाथ सनितपुर लखिमपुर जेराव गोनांथि जादों बेखौ फेज वाइजआव मोनफा मोनफा लुलांगोन आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै बुंफोरनानै होबाय आरो ब्रह्म धोरोम आफादखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनांगौ आं बेखौ खावलायदों आरो जिखिनि सिबियारि दङ बिथांमोनखौ जाहाथे जोङो बयबो मोजाङैनो खौसेयैनो दैदेनलांनो हायो बिनि थाखाय मोजाङैनो हाबा मावलांबाय थागोन बेखौ मिजिं थिनानै बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय आरो बिथांमोना जोंहा मिरु धोरोम आफाद आरो ट्रास्टना मोनसे प्रप'जेल दङ मोनसे गिदिर प्रग्राम खुंनाय बबेबा मोनसे इउनिभार्सिटिजों लोगो नांनानै इन्टारनेशनेल लेभेलनि प्रग्राम खुंनाय दा बे प्रग्रामनि सायाव सिन्था सरसा खालामबाय थानाय जादों बेखौबो जोङो नाजागोन जाहाथे 2022 मायथाइयाव बे प्रग्रामखौ बबेयावबा खुंनो हानाय जायो फिन खेबसेबाव बयनोबो खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।